खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ फैगौ 10 एप्रिल खालाराव मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावगोननि इसारा होबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे समाव 2022 आव मेट्रिक आनजाद लिरगिरि एबा होगिरि बिजाथिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाबैनो जाय फरायसाफोरा जानानै थांनाय मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन बिथांमोना थाबैनो आनजादनि फिथाइखौ नुनो थांगासिनो एबा मोननो थांगासिनो दं। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला फैगौ 10 एप्रिल खालाराव फोसावनाय जासिगोन होनना फोरमायदों। बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारीनो डक्टरेट बिमुं होबाय। उदालगुरि जिल्ला बर' रिभलिउसनारि अर्गेनाइजेसन NDFBनि गाहाय नेहाथारि बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो उदालगुरि विधानसभा बियाबनि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ NCR दिल्लीनि जादु आरो आरिमु मुलुगसोलोंसालिनिफ्राय डक्टरेट डिग्री होनाय जाबाय। 14 मार्च खालारखालि NCRआ दिल्लीनि फरिदाबादाव थानाय द कैथेड्रल अफ आर्ट थिएटारनि अडिटोरियामाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों डक्टरेटनि बान्थाखौ गथायो। रैखाथि हान्जाया थांनाय सानखालि छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायाव मोनसे इनकाउन्टाराव 5 लाख रां होनानै सासे नक्साली कामान्डारखौ बुथारदों होनना दाबि खालामदों। नक्सालबादखौ फोजोबस्रांनो थाखाय मिरु सोरखारा होनाय 31 मार्चनि सम सिमानि सिगां बस्तर ओनसोलाव नक्सल बेरेखा गोख्रों अपारेशन सोलिबाय थानाय समनि गेजेरावनो बे जाथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला जिल्ला रिजार्भ गार्ड DRGनि मोनसे हान्जाया नक्सालिफोर थानायनि मोनसे सुलुंखौ बिथा खालामनानै संदाननाय हाबाफारि जागायनायनि उनाव मैया पल्लमपल्ली ओनसोलाव गुलि गावलायनाय जायो। गावजों गाव गावलायनायनि उनाव सासे हौवासा नक्सालबादनि गोथैस'खौ हाथियारजों लोगोसे बोखांनो हायो होनना सुकमा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट किरण चौहान बिथाङा बुङो। फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिखौ लानानै सोमजिदों BTCआव दुंहाव थासारि। बे समाव बर'जों बर' खहा खालामनाय गारि बुख्रुबनाय जाथाय सोमजिदों। मख'जाथावदि आथिखालाव गोबां जायगायावनो बिसायख'थिखौ लानानै सोमजिदों दुंहाव थासारि। बेबादि समावनो BTCआव थानाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 46 नं उदालगुरि विधानसभा बियाबनि बिजाथि बारग' एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि मददगिरिफोरनि सायाव बिसायख'थिनि सिगांनो बोलेर' नेब' गारिखौ बेरेखा दोलोनि सुबुंफ्रा अन्थाइ खुबैना खहा खालामदों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला बिसायख'थिनि सिगांनो BPF हान्जानि बिजाथि रिहन दैमारिनि मददगिरि गुन्दागिरिफ्रा गोबां दावराव-दावसि खालामदों, जेराव 28 मार्चनि हरनि 11:30 रिंगायाव UPPL दोलोनि बिजाथि दिपेन बर'नि मददगिरिफोरनि गारिखौ खहा खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। जाथायजों लोब्बा थानाय बिप्लब दैमारिनि सायाव उदालगुरि पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव कंग्रेस दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेला गोख्रोङै सोलिदों। फैबाय थानाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटियाबो गोख्रों नाजादों। 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि थाखाय बिजाथि राफेल दैमारियाबो दाब दाब जायगायाव थांनानै मेल मिटिं लागासिनो दं। बिजाथि राफेल दैमारिनि न'खराव सानफ्रोमबो सुबुंनि होंगो दोंगो जानायखौ बे समाव नुनो मोन्दों। मैया खौरांगिरिफोरनि सोंथियाव राफेल दैमारिया बुंथियोदि फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव तामुलपुर बियाबनिफ्राय आंनि देरहासारनाया रोखा। गासै हारि माहारिनि सुबुंफोरा आंनो भटखौ होनो थाखाय नेनानै दं। तामुलपुर विधानसभा बियाबनिफ्राय बिश्वजित दैमारि आरो प्रमद बर'खौ आं जोगार हरगोन। बिथांमोना मेलेरिया आरो टाइफयड बेमार जानानै मेल मिटिं खालामनो हानाय नङा आरो जेननायनि उनाव गोजा जि गाननानै मन्दिराव थांग्रा जागोन होननानै बेबादि सोंखारियो राफेल दैमारिया। सोनाब बेंगलनि सावथुन आरो टेलिभिजन मुलुगनि सासे सिनायजानाय मोजां फावखुंगुर राहुल अरुणोदय बेनार्जीआ रुंसारि जाबाय। फावखुंगुरा तालचेराव शुटिं खालामनाय समाव मोनसे जाब्रबथायजों मोगा-मोगि जायो। गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो बिथाङा जिउ गोमायो। जाथायनि बागै फोरमायनाय बादिब्ला फावखुंगुरा बले बाबाफोर कारेगा मुंनि मोनसे टेलिभिजन सिरिजनि शुटिंनि थाखाय तालचेराव थांदोंमोन। शुटिंनि समाव राहुलआ दैयाव दुगैनाय समाव गब'दोंमोन आरो उनाव दैयाव गब'नायनि उनाव फावखुंगुरा घन्टासेसो गोमानानै दंमोन। बेनि उनाव रैखाथि हान्जाया गोब्राब थासारियाव जोखोम जानाय देहाखौ फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो रैखा खालामनो हायासै होनना रिपर्टआव फोरमायदों। जरहाटआव सानसेयावनो 3 दुखुनांथाव जाथाय जायो।
थांनाय सनिबारनि बेलासियाव जेब्ला मोनसे गिदिर रासायनारि मुवा जायखौ फिसा फिसा थुख्रा खालामनानै दाखोराव फाननो थाखाय थियारि खालामनाय जायो। बे समावनो बेफ्रुनानै नूर मोहम्मद मुंनि सासे सुबुंजों लोगोसे 8 बोसोर बैसोनि इकबाल आहमेद मुंनि गथ'आबो जिउ गोमादोंमोन, जायखौ ग्रेनेड बेफ्रुनाय होननाबो सन्देह खालामनाय जादोंमोन। बे जाथायनि माखासे घन्टानि उनावनो जरहाटनि मोननै फालांगियारि थावनिफोराव गिख्रंथाव अर खामनाय जाथायबो जानानै थाङो। बे अरा सनिबारनि मोनायाव जरहाट नोगोरनि गेजेराव थानाय पुराना बालिबादाव जायो। अरनि उखुन्दैखौ सहायनो हायैयाव ताजमुल हक बारबरा मुंनि सासे फोरोंगिरिया जिउ गोमायो। सनिबारनि हर गेजेराव जरहाटनि पुराना बालिबादाव थानाय आर्ट एन्ड क्राफ्ट मुंनि फालांगियारि फसंथानाव हरखाबै अर खामनाय जाथाय जादोंमोन। अरनि रोजा गोसोम गुवारै उखुन्दैया ओनसोलाव गोसारलाङो आरो फारफ्रोमथिंबो उखुन्दैखौ नुनो मोन्दोंमोन। बे गिख्रंथाव उखुन्दैनि गेजेराव ताजमुल हक बारबरा मुंनि सासे फोरोंगिरिया बेराम जादोंमोन। हरखाबनो बिथांखौ 108 एम्बुलेन्स सिबिथायनि गेजेरजों जरहाट मेडिकेल कलेजसिम दैथायहरनाय जायो, नाथाय बिथांनि हालोदा गोब्राब गाज्रि हालोदाव दंमोन। अर खामनायनि दान्दिसे उनावनो लाचित बाजारनि गुबुन मोनसे फालांगियारि थावनियाव आरोबाव अर जोंखाङो। बे अराव गंसे जौनि गलाजों लोगोसे गुबुन गुबुन फालांगियारि फसंथानफोरा अर खामनायनि जाहोनाव गोबां खहा जायो। पुलिस खुंथाया फोरमायथिनाय बायदिब्ला बे अराव लाख लाख रांनि सम्पतिनि खहा जायो होनना मिथिनो मोन्दों। फारसेथिं नोगोरमायाव मोनसेनि उनाव मोनसे अर खामनायनि जाथाया दा सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिहोदों। मख'नो गोनांदि अर खोमोरग्रा बिफाना जोबनायाव मोन्नैबो थावनियाव अर खामनायनि जाथायखौ आबुङै सामलायनो हादों होनना फोरमायथिदों। सनितपुर जिल्ला BPF हान्जानि खौरांगिरि मेल BPF हान्जाया उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोन होननाया नंखाय बाथ्रा। BPF हान्जानि सोद्रोमा लाना गिदिंनो मोना, BPF दोलोनिफ्राय रिजाइन होनांगौ। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों BPF हान्जानि खौरांगिरि मेल लानानै। BPF हान्जाया NDF पार्टिजों एलायन्स थानायखाय BTRनि बायजोआव बिजाथि होनाय जायाखै। थिग बेबायदिनो सनितपुर जिल्लायावबो रावखौबो बिजाथि होआखै। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ NDA हिसाबै BJP दोलोनो भट होनांगौ होनना सनितपुर जिल्ला BPF आफादगिरिनि ब्रजेन मोसाहारिनि दैदेननायाव प्रेस मिटनि गेजेरजों BJPनो भट होनांगौ होनना बयखौबो खावलायहरदों। 65 नं दिकेजुलि बियाबाव उदां बिजाथि महरै बिसायख'थियाव गेलेनो नागिरनाय अनसुमा बसुमतारिया BPF हान्जानिफ्राय रिजाइन होनांगौ होनना दाबि खालामो। लोगोसे BPFनि माखासे सोद्रोमाफोरखौ लाफानानै गिदिंनायखौ नागारनांगौ आरो माखासे BPF सिम्बलफोरखौ लानो मोना होनना बुंथिदों। ओनसोलारि बोथोर बिगियान बिफाना हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव अरायसम अखा हाबाय थानायनि सम्भावना दं होनना फोसावदों। बेबादिनो माखासे जायगाफोराव घन्टासेयावनो 70 आरो 80 किल'मिटार गोख्रैथिजों बारहुंखा फैनो हागौ होननानैबो फोरमायथिदों। बेबादि बोथोरनि थासारिखौ नोजोर होनानै बोथोर बिगियान मिरुआ सांग्रांथि फोसावदों। बेजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोराव अरेन्ज एलार्ट आरो येलो एलार्टबो फोसावनाय जादों। अदालगुरि, बरपेटा आरो नलबारि जिल्लाफोराव अरेन्ज एलार्ट फोसावनाय जादों। बे जिल्लाफोराव अखा हाबाय थानाय, थामहिनबा अखाया खनले खनले हानायनि सम्भावना दं होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं धेमाजि, लखिमपुर, कार्बि आंलं, काछार आरो शिबसागर जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावनाय जादों। बेनि गेजेरावनो चिरां, कामरुप जिल्लाफोराव सारअन्थाइ गावनायजों लोगोसे अखा हानो हागौ होनना बोथोर बिफाना सांग्रांथि फोसावदों। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ सोनाब एसियायाव सोलिबाय थानाय दाङाबाजिनिफ्राय सोमजिनाय जेंनाफोरखौ लानानै हादोरनि नोगोरारिफोरखौ खौसे जानो खावलायदों। बावैसो सिगां बिथाङा रेडिअ हाबाफारि मन की बातआव सोनाब एसियानि दाङाबाजिनि जाहोनाव हादोराव सोमजिनाय जेंनाफोरनि सायाव नोजोर होनानै बुंदों दि नोगोरारिफोरखौ बे समाव सांग्रां थानो आरो नंखाय रादाबफोरखौ फोथायनो नाङा होननानै बिथाङा बयखौबो खावलायहरदों। मन की बातनि गेजेरजों मोदीआ गल्फ हादोरफोरनि फारसे गोसो गोरबोजों साबायखर बावहरो, जायनि थाखाय बेयाव थानाय आरो खामानि मावबाय थानाय 10 मिलियननिबो बांसिन भारतारिफोरनो मोनफ्रोमबो रोखोमनि हेफाजाब होदों। आरो बिथाङा बेखौबो बुंबावोदि थांनाय दान मोनसे सिगांनिफ्रायनो जोंनि नुसुंसे हादोराव मोनसेनि उनाव मोनसे गिख्रंथाव दावहा सोलिगासिनो दं। दिनैनि मन की बातनि गेजेरजों आं फिन खेबसे हादोरनि 1.4 बिलियन नोगोरारिफोरखौ खावलायबावोदि जों बे चेलेन्जखौ मोगा-मोगि जानो थाखाय खौसे जानांगोन। आं गासै नोगोरारिफोरखौ सांग्रां थानो खावलायो आरो नंखाय रादाबनि बोलि जानाङा होनना खोथा होयो आरो बयखौबो खावलायो। बिथाङा बेखौबो बुङो दि दासान्दि जोंनि नुसुङारि हादोरफ्राव थांनाय दान मोनसे सिगांनिफ्रायनो गोख्रों दावहा सोलिगासिनो दं आरो दावहा जानाय ओनसोलफोराव लाख लाख भारतारि नखरफोरा एबा बाहागिफोरा दं।
गुबैयै गल्फ हादोरफोराव खामानि मावग्रा नखरफोर, साख्रि मावहैनाय सुबुंफोर बिसोरनि थाखाय थामहिनबा आं गल्फ हादोरफोरनि थाखाय अरायसम साबायखर बावहरदि बिथांमोना बेयाव थानाय 1 कौटिनि बांसिन भारतारिफोरनो गासै रोखोमनि हेफाजाब होयो। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि दुंहाव थासारि सोमजिनायखौ दासान्दि गोबां जायगायाव सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेराव नदुवार बियाबनि बिसायख'थि सिगांनो सोमजिदों मोनसे गिख्रंथाव हिंसायारि जाथाय। जाय जाथाया बिश्वनाथ जिल्लानि नदुवार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय तुपि ओनसोलाव जादों। जाथायनि बागै अजद होनाय मिथिनाय बायदिब्ला कंग्रेसनि बारग' एमएलए प्राणेश्वर बसुमतारिया बिजेपिनि सोद्रोमाफोरनि हान्जाखौ आखायाव फिसा हाथियारजों होसोनानै गाग्लोबदों आरो लोगोसे बिथांनि मददगिरिफ्रा गाग्लोबदों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला प्राणेश्वर बसुमतारिया हरखाबै बिजेपिनि माखासे मावथिफोरखौ गावनि जेकेट सिङाव लाखुमानाय सिखा फिसाखौ बाहायनानै सासे मावथिखौ गाग्लोबदों। नाथाय मानो गाग्लोबदों? मिथिनो मोननाय बायदिब्ला बारग' एमएलए प्राणेश्वर बसुमतारिनि गारिखौ गाग्लोबनायनि थाखाय बेबादि गाग्लोबदों होनना मिथिनो मोन्दों। खायसेया सन्देह खालामदों दि बे गाग्लोबनाय जाथाया सिगांनिनो, नाथाय समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोन्दों जेराव मोनसे भिडिअ'। बेराफारसेथिं बे गाग्लोबनाय समाव माखासे सुबुंफोरा प्राणेश्वर बसुमतारिखौ हेफाजाब खालामदोंमोन होननानै अजद मोननाय जादों। बिसोरनि गेजेराव दं दिक्राय साहा बागाननि फोरोंगिरि अमृत हाजरिका, तुपिनि रेबुडी, मुरिसुटिनि दीपक भान्डारी आरो बगिबिलनि केमरा सेत्री होनना सिनायथि मोननाय जादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जाथायजों लोब्बा थानाय मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जाखाबाय। जायगानि सुबुंफोरा दाबि खालामदों दि बे गाग्लोबनाय समाव दायनिगिरिखौ सिखाजों गाग्लोबनाय जादोंमोन। बेजों लोगोसे भिडिअ'आव माखासे सुबुंफोरखौ होसोनाय नुनो मोन्दों होननानै अजद होनाय जादों। दासिम सनितपुर जिल्ला सिनियर पुलिस सुपारिनटेन्डेन्ट बरुण पुरकायस्थआ फोरमायथिनाय बादिब्ला दासिम बे जाथायनि सायाव पुलिसनो जेबो केस रेजिस्टार खालामनाय जायाखै होनना फोरमायथिदों। दासान्दि इउपिपिएल पार्टीनिफ्राय ओंखारबोनानै गोबां दैदेनगिरिफोरखौ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपि पार्टीआव जयनिं जानाय। बिपिएफ पार्टीनि खामानि मावनाय मोजां आदर्शफोरखौ नुनानै बिपिएफ पार्टीखौ अनसायनाय एबा बिपिएफ पार्टीखौ मदद होफैनाय नुनो मोन्दों, जेराव गोबांथार गुबुन पार्टीनिफ्राय फैनानै बिपिएफ पार्टीखौ मदद होफैनाय एबा बिपिएफ पार्टीआव जयनिं जानायखौ नुनो मोनबाय थादों। बेबायदिनो थांनाय माखासे सान सिगाङाव एबा थांनाय बावैसो सिगाङाव फिन आरोबाव गोबांथार गोदानै बारग' एनडिएफबिफोरा गोबांथार फैनानै बिटिसिनि सिफ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टीआव जयनिं जाफैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।